खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ थारैनो फैबाय थानाय समफोराव बर'जों बर' एना एनि गंसे नखरावनो नायलायनो हायै बायदि गावजों गाव दावहा जागोन नामा? गासैबो बिथिङावनो बर'आ गावजों गाव मेगन सालायनाय, मुगैलायनाय, नासयनाय बायदि बायदिनिफ्राय गोजान जायाखै। बेबायदिनो धोरोमखौ लानानैबो बर'फ्रा मुगैलायनाय, नासयलायनाय जाबाय थायो। बेबायदिनो बर'फोरनि सुबुं अनजिमाखौ गोबां दिन्थिनो थाखाय 2024 मायथाइनि सेन्सासआव जेखि धोरोमाव थाया मानो बयखौबो बाथौ जिम लिरनो खावलायनायखौ लानानै बर'फोरा गावजों गाव एना एनि समाजारि बिजोङाव नांज्लायनाय नुनो मोन्दों। धोरोमखौ लानानै सोंखारिलायनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो बयखौबो 2024 मायथाइनि सेन्सासआव बाथौ जिम लिरनो होनायखौ माब्लाबाबो गनाया आरो जों लिरनो हानाय नङा होननानै बुंदों NBCC एबा नेशनेल बड' ख्रिस्टान काउन्सिलआ खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुङो। बर' ख्रिस्टानफोरा हादोरनि सेन्सासआव बाथौ जिम लिरनो हानाय नङा, जेराव क'क्राझार प्रेस क्लाबाव नेशनेल बर' ख्रिस्टान काउन्सिलनि खौरां मेलनि गेजेरजों रोखायै बेबायदि फोरमायो। मोनसे रादाब बिबुंथिनि गेजेरजों NBCCआ फोरमायोदि सासे सुबुंखौ गावनि धोरोम महरै मानिनो हायै धोरोमखौ सोरखारि फोरमानलाइफोराव फारिलाइ खालामनो गोनांथि होनाया गोख्रों संबिजिरारि, आयेनारि आरो नैतिक सोंथि सिखांदों। NBCCनि बायदिब्ला भारतनि संबिजिरनि दफा 25आ साफ्रोमबो नोगोरारिफोरनो गोसोनि उदांस्रिनि मोन्थाय आरो गावनि धोरोमखौ उदाङै फालिनो, फोसावनो आरो फोरमायनो मोन्थाय होदों। बेनिखायनो साफ्रोमबो सुबुङानो सुबुं सानखो, भटार फारिलाइ एबा गुबुन गुबुन सोरखारि रेबगान्थियाव गाव गावनि फोथायनाय बादियै गावनि धोरोमारि सिनायथिखौ गेबेङै फोरमायनो हानायनि मोन्थाय थानांगौ होनना आफादा बुङो। कार्बि आंलंनि CM तुलिराम रंहांनि मोनसे हान्जाया संबिजिरनि 125थि सोदांनाय बिल थामहिनबा 125th एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनो थाखाय हादोरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ लोगो हमनानै गांसे गोसोखांलाइ गथायदों। धेमाजि जिल्लानि आसाम-अरुणाचल सिमायारि सीमा बदती गिमे बस्तियाव मैया अरुणाचली सुबुंनि गुलि गावनाय जाथायाव सा 11 सुबुंनि जोखोम जादों। बेनिनो सा 4 सुबुंनि थासारिया गोब्राब थासारियाव। गोब्राब थासारि जानाय सा 4 सुबुंखौ डिब्रुगड़ मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव दैथायहरदों। माखासे सुबुंखौ धेमाजि सिभिल फाहामसालियाव थिसनदों। गुलि नांजानायखौ लानानै गासै सा 18 सुबुङा जोखोम जादों। नाथाय जाथाय जायगायाव पुलिसआ नुजाथिहैनानै जायखिजाया जाथायनि थाखाय थियारि जानानै थादों होनना बे समाव मिथिनो मोन्दों। तामुलपुर जिल्लानि कमार्स कलेजाव एडिआरि, आसाम पुलिस, हाग्रा बिफान आरो सावस्रि बिफान बायदिनि फोरोंथाय बादाखौ फोजोबबाय। तामुलपुर जिल्लानि कमार्स कलेजाव थांनाय माखासे सान सिगाङाव 30 साननि हाबाफारिजों एडिआरि 3.0, आसाम पुलिस, हाग्रा बिफान, सावस्रि बिफान बायदि रोखोमनि सोरखारि थिसनथाइनि बेसेन नाङै फोरोंथाय बादाखौ मन्त्रि बिस्वजित दैमारिनि बानजायनायाव खुंनाय जादोंमोन। आसामनि केबिनेट मन्त्रि बिस्वजित दैमारिनि बानजायनायाव एस्पायार आसान एजुकेशननि मददजों तामुलपुर जिल्लानि लाइमोनफोरखौ सोरखारि साख्रिनि फारसे गोख्रों खालामनो थाखाय बे कचिंखौ होनाय जादोंमोन। 30 साननि बे बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाखौ नेमखान्थि बादियै मैया मोनसे हाबाफारिनि गेजेरजों केबिनेट मन्त्रि बिस्वजित दैमारिनि नुजाथिनायाव फोजोबनाय जाबाय। तामुलपुर जिल्लानि दाब दाब जायगानि गोबां फरायसा आरो फरायसुलिफोरानो बे बेसेन नाङै फोरोंथाय बादानि गेजेरजों कचिं लानानै सोरखारि साख्रिनि आन्जादाव माबादि सोंथिफोर फैयो आरो माबे माबे बिजाबफोरखौ फरायनो नांगौ बेफोरनि बागै गुवारै मिथिनो हाबाय। फैबाय थानाय समाव बिथांमोननि गोजों इयुनखौ हास्थायनानै हामलायथि बावो केबिनेट मन्त्रि बिस्वजित दैमारिया। हरनि समाव हस्टेलनि उन्दुग्रा खथायाव मासे जिबौ हाबनानै सा 6 फरायसाफोरखौ सौदों। बे जाथाया जादों महाराष्ट्रआव। महाराष्ट्रनि गढ़चिरौली जिल्ला जपदलाई मुंनि आश्रम फरायसालिनि हस्टेलाव मासे जिबौआ हाबनानै सा 6 फरायसाखौ सौनानै 3 फरायसानि जिउ खहा आरो माखासे सुबुंफोरा गावनि जिउजों जुजिगासिनो दं होनना खौरां मोननाय जादों। बेरगावआव तिरंगा जात्रा वन्दे मातरम रोजाबनाय। बेरगाव महकुमा खुंथायनि बानजायनायाव मैया फुंनि समाव साखोन सिखोन खालामनाय, तिरंगा जात्रा आरो उदाङै वन्दे मातरम रोजाबनाय हाबाफारि जायो।
बेरगाव महकुमा खुंथायनि बानजायनायाव आरो बेरगाव फालांगियारि आफाद, बेरगाव ई-रिक्सा सालाय आफाद आरो गुबुन गुबुन आफादनि हेफाजाबाव मैया बायदि बायदि हाबाफारि रनसायो। बेरगाव बड'लेण्ड आलासि जिरायसालि नयं मोखांनिफ्राय जागायना कलागुरु बिष्णु राभा माल्टी कमप्लेक्स भवनाव तिरंगा जात्रा हाबाफारिखौ फोजोबना उदाङै बाहागो लागिरिफ्रा बन्दे मातरम मेथाइखौ रोजाबनानै हाबाफारिखौ फोजोबो। काचाराव खावनाय मुवा बेसादफोरनि हेंथायै मोनसे अपारेशन लानाय समाव पुलिसा गोबां बिबांनि गोदै थाव बोखांनो हादों। मोनसे सुलुंनि सायाव बिथा खालामनानै लैलापुर पुलिस थानानि पुलिसा मिजोराम सिमानि राजनगर, बागा आरो दलायाव सिग्रोमदोंमोन। गुदामाव सिग्रोमनाय जादोंमोन आरो खावनाय थावखौ जब्द खालामनाय जायो। सिग्रोमनाय समाव दारा ब्रान्डनि 14 लिटारनि 488 टन आरो 551 कार्टन गोदै थाव बोखांनो हायो। बे कार्टनाव 1 लिटारनि मोन 12 बथलफोर दंमोन। बे समावनो जब्द खालामनाय थावखौ हान्थामेला एजेन्सिया गुवाहाटीनिफ्राय मणिपुरसिम दैथायहरदोंमोन। नाथाय थाव गोनां ट्राकखौ ट्राकनि सालायगिरिनि हेफाजाबजों मिजोराम सिमानि सुन्निगातसिम लांनाय जायो। बेनिफ्राय थाव खावग्राफोरनि मोनसे हानजाया थावखौ खावनानै खाथिनि गंथाम गुदामफोराव दोनथुमनो नाजादोंमोन। फारसेथिं थाव खावनाय जाथायजों लोब्बा थानाय 3 सुबुंखौ हमनाय जादों। एडिशनेल पुलिस एसपि मानस सैकियाया बुंनाय बादिब्ला हमजानाय सुबुंफोरा फारियै राजनगरनि दिलबार हुसेन लस्कर, सुन्निगातनि सैमुल उद्दीन लस्कर आरो राजघाट सेक्टरनि नजमुल हुसेन मजुमदार होनना सिनायथि मोननाय जादों। बिसोर गासैबो दलाइ पुलिस थानानि सिङाव गोग्लैयो। पुलिसा दासान्दि दलाइ पुलिस थानायाव हमजानाय थाव खावग्राफोरखौ सोंथि खालामगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। उदालगुरियाव 80थि भारत उदांस्रि साननि तालिम 27 दोलोआ बाहागो लागोन। फैगौ 15 आगस्तआव खुंजानाय एबा खुंजानो गोनां 80थि भारत उदांस्रि सान फालिनायनि हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि लांगोनायाव मैया पेरेडनि तालिम खुंनाय जायो। उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि बिथोनाव खुंजानाय बे तालिमाव जिल्लानि बबे बिफान आरो स्कुल कलेजनि गासै 27 दोलोआ बाहागो लानायजों तालिम खालामदों। तालिमाव बिबानगिरिफ्रा दोलो बेबे गोरोबनि गोरलै थालि आरो अनजिमायारि बिथिंफोरखौ फोसावनानै होयो। पेरेडनि दिनाव बे दोलोफोरा उदांस्रिनि मुंखौ गोजौआव दिखांनो थाखाय पेरेड तालिम होदों। बर' खृष्टानफोरा फैगौ सेन्सासआव बाथौ जिम लिरनो हानाय नङा बाथ्राखौ बुंदों। नेशनेल बर' खृष्टान काउन्सिलआ मख'जाथावदि बर'फोरनि सुबुं अनजिमाखौ दिन्थिनो थाखाय फैगौ 2027 मायथाइनि सेन्सासआव बयखौबो जेखि धोरोमाव थाया मानो बर'फोरनि सुबुं अनजिमाखौ दिन्थिनो थाखाय बयखौबो बाथौ जिम लिरनो थाखाय खावलायदों। नाथाय बे खेबाव बर' खृष्टानफोरनि मोनसे आफादा फैगौ सेन्सासआव बाथौ जिम लिरनो हानाय नङा होननानै खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों फोरमायथिदों। जेराव बर'फोरनि गेजेराव गोबांथार गुबुन गुबुन धोरोमफोर दं। नाथाय फैगौ सेन्सासआव बर'फोरा गासैबो बाथौ जिम लिरबानो दि बाथौ जागोन बे नङा। नाथाय बे खेबाव बर' खृष्टानफोरनिफ्राय सेन्सासआव बाथौ जिम लिरनो हानाय नङा होनना फोरमायदों। उड़िसानि भुबनेश्वराव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि उनमोनथाइखौ नोजोर होना माहारियारि खोलोबनि सावरायमेल खुंदों। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि बानजायनायाव आरो किसनि मददजों गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि आर्किटेक्ट अफ ससियेल ट्रेन्सफरमेशन एन्ड इनक्लुसिव नेशनेलिज्मनि सायाव मोनसे हादोरारि सेमिनार खुंफुंनाय जायो। बे सावराय जथुमखौ किस मुलुगसोलोंसालिनि कनफारेन्स हलाव खुंफुंनाय जादों आरो बेखौ दैदेनो गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि, साहित्य बान्था देरहागिरि आरो गसाइगाव बीएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर'। बिथाङा गावनि गाहाय बिबुंथियाव डक्टर अजित बर'आ समाज फोसाबनाय, बोसोनखान्थि, सोलोंथाइ आरो माहारियारि खौसेथिनि सायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सानस्रिफोरनि सोमोन्दै बुंथियो। बिथाङा बुंबावोदि गुरुदेवा बर' हारिनि जौगानायनि थाखायल' खामानि मावाखैमोन, नाथाय हादोरनि जौगाथायनि थाखायबो खामानि मावदोंमोन होनना बुङो। केबिनेट मन्त्रि पीयूष हाजरिकानि हेंथायै नंखाय रादाब फोसावनाय बड'लेण्ड टाइम्स मुंनि पर्टेल निउज चेनेलनि 2 खौरांगिरिखौ काजोलगाव पुलिसा हमबाय। मन्त्रि पीयूष हाजरिकाया नंखाय रादाब फोसावनायनि हेंथायै आयेननि राहा लानायनि बाथ्राखौ समाजारि बिजोङाव फोसावनायनि उनावनो आमजाद
आली आहमेद आरो हाबिजुल रहमानखौ पुलिसा काजलगावनिफ्राय हमो। क'क्राझारनि गसाइगाव फिन आरोबाव सिनाय मोनै आइजोनि गोथै देहा मोनदों, जेराव थांनाय बावैसो सान सिगांनिफ्रायनो गोबां खेब क'क्राझार एबा बिटिसियावनो गोबां सुबुंफोरनि थैनाय एबा गोथै देहा मोनबाय थानाय जाथायफ्रा जाबोबाय थादों। बेबायदिनो गसाइगाव बुमका ब्रिजआव सिनाय मोनै आइजोनि गोथै सह बोखांदों। तुलसीबिल पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय बुमका दालांनि सिङाव थैनाय थासारियाव बोखांनो मोननाय जायो आइजोखौ। दिनै ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा गेसाव मोनामनाय मोनना थैनाय थासारियाव बोखांनो मोननाय जायो आइजोनि गोथै सोलेरखौ। ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा पुलिसनो खौरां हरनाय लोगो लोगो जाथायथिलियाव सहैदों पुलिसा। जाथायनि सायाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा सन्देह खालामदों दि बे जाथाया जिनाहारि खालामना बुथारनाय होनना। थांनाय सानसे सिगाङावबो गावनि बिसिखौनो फिसाया बुथारनाय जाथाय जानानै थांदोंमोन, जेराव बर' समाजाव मोनसे मुगैथाव जाथाय जानानै थांदोंमोन। बेबायदिनो फिन आरोबाव गोथै देहा मोननाय जाथाया सोराङाव फैदों। सावगारियाव नुनाय साब्रै लाइमोन हिनजावसा गथ'फोरा गोमानानै दङ। चिरां जिल्ला सदर टाउननि काजलगावनि साखाथियाव थानाय मलागाव गामिनि साब्रै लाइमोनफ्रा दिनै फुंबिलि 4 बाजिसो समाव न'निफ्राय दांतल शिब मन्दिराव फुजा होनो थांनाया गोमानानै दं। गोमानाय हिनजावसाफोरनि मुङा फारियै दिया सरकार 13 बोसोर बैसोनि, राखि सरकार 13 बोसोर बैसोनि, अंकिता सरकार 14 बोसोर बैसोनि आरो पुर्निमा मण्डल 13 बोसोर बैसोनि होनना सिनायथि होदों। बिथांमोनखौ गुवाहाटि फारसे थांनायनि सन्देह खालामदों गामिनि सुबुंफ्रा। बेनिखायनो सोरबाफोर बिथांमोनखौ बहाबाफोर नुयोब्ला हमनानै दोननो थाखाय खावलायदों। लोगोसे 3839995068 जानबुं नम्बराव फोरमायहरनो खावलायदों। गुवाहाटियाव थानाय बड'लेण्ड भवनाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफाद थामहिनबा UPPOनि मावफुं मेल लादों। हाबाफारियाव गं 22 जिल्लानिफ्राय हाबाफारियाव बाहागो लादों। मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारीनि आफादगिरि मासि लानानै दैदेननायाव मेलखौ बेखेवनानै होयो गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्मआ। दिनैनि बे मावफुं मेलाव गोनांथार आयदा BKWSनि सायाव सावरायनाय जायो आरो फैबाय थानाय मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 13थि बोसोरारि जथुम्मानि सोमोन्दैबो गुवारै सावरायो। बे मेलावनो BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी आरो मासिगिरि अनिल बसुमतारी, मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरि आरो मिरुनि सिङाव थानाय गासै जिल्ला आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो मैखोमै बाहागो लायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्कस लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्कस इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव।
बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम और बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयि समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम और बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।